मोनसे डिसिसन लाखाबाय जाय मानसिफोरा इलिगेलि इनक्रच खालामदों इलिगेलि हाग्रा दंफां लादों बेनि सायाव एक्सन लानाय जागोन। जाय रिप्रेजेन्टेटिभआ बिथांमोना गावसोरनि रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना गावसोरनो आयेनखौ मोजां मिथिखायो बिथांमोना दिनै हाग्रा दाननानै प्रप'ज रिजार्भ फरेस्टफोरखौ धंस खालामनानै साहा बागान राबार बागान खालामदों बायदिसिना खालामदों गय बागान बानायदों बिसोरनि सायाव आयेना एक्सन लागोन आरो बेखौ जों गोख्रैनो मावगोन। आं बिनि माबाखौ गोख्रैनो साबमिट खालामनो थांगासिनो दं। कनस्टिट्युएन्सि रुनिकाटा एरिया थाइखाजरा रेभिनिउ भिलेज माबा भिसिडिसि सान्तिपुर भिसिडिसि बेनिफ्राय बेंटल सेरफां भिसिडिसिनि आन्दाराव गोबां फरेस्ट भिलेज दङ जायफ्रा 10 बोसोरनिख्रुइबो बारा जाबाय बिसोरखौ जोङो रेभिनिउ भिलेजाव सोनायनि थाखाय दा प्रसेस खालामनो दाखालि इसे मिटिङाव सावरायबाय माखासे सिस्टेमखौ सिस्टेमेटिकलि माबायदि मावनांगौ बेखौ जोङो लाइनखौ दा स्टार्ट खालामबाय। ननके काहितमा आरो मानेश्री बेवहाय मा ननके काहितमाया 1964 आवनो बिथांमोना रेभिनिउ भिलेजखा मियादि पाट्टा हा दंखायो। खाम्फाया बबे मेगनजों बबे गोसोजों ना बिथांमोननि एरियाया एनडिबि थानाय एरियाखायसो नामा बिथांमोननि एरियाया आबसुखौ सापर्ट खालामनायखायसोमोन नामा रेभिनिउ भिलेजखौनो मियादि पाट्टा हाखौनो 750टा न'खरनि 750 न'खरनि 3750टा सुबुंनि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना नेशनेल पार्कआव सोदों। आरो मानेश्रीयावबो बिथांमोना मा खालामदों 481 न'खरनि 2886 मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनायनि थांखिजों फरेस्ट एरियानि फरेस्ट भिलेजाव थानाय मानसिफोरनि हाखौ बिथांमोना नेशनेल पार्कनि सिङाव सोनानै दा लेन्डलेस खालामना दोनदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा गावसोरथ' कोटि कोटि थाखानि साहा बागान बानायनानै रायजो जागासिनो दं आरो फारसेथिं मोनजायै दुखुजों सैसो नांनाय बोथिसे ओंखामनि थाखाय दावहा नांनाय गावनि फिसाखौ बिथांमोना फरायसालियाव सोसननायावनो बेसेबां जेंना जागासिनो दङ बिथांमोन बायदि मानसिफोरनि जिउखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो थादों। रायजोफ्रा सांग्रां जानायनि सम फैबाय। जायफ्रा हा दं गैया बिनि थाखाय जोङो हा होगोन हा थानायनि थाखाय जोङो माइरं गरसेबो जेबो होआ। जाखादों जों रावखौबो निमाहा खालामा बेयाव कमप्रमाइसबो खालामा आरो मोनसे खोन्थाया जादों बिपिएफनि महा गुरुफ्रा महापुरुषफोरा गोबाङा जोंनि बिटिआरनि हाग्रा बंग्रा गासैखौबो मेक्सिमाम ओनसोलखौनो दानफायनानै फोजोबस्रांनानै बिथांमोना साहा बागान बानायदों गिदिर गिदिर राबार बागान बानायदों गिदिर गिदिर गोबां बायदिसिना बानायदों बिसोरो गावसिनि आवथायाव लांदों गावसिनि मानसिफोरखौ दोननानै गावसिनि खामानिखौ मावबाय दङ। गतिके मोनसे खोन्थाखौ जों नायनांगोन बिसोरो गावसिनि थाखाय हाग्रा बंग्राखौ दानदों बेनिफ्राय जोंनि समाजावहाय दिनैसिमबो 66% बर'फोरा लेन्डलेस 34%ल' बर'आ हा दंजायो 66% बर'आ लेन्डलेस। थारमाने जों बेखौ मिथिनो हायो लिडारफ्रा गावसोरनो हाग्रा दाननायखाय जोंनि मानसिफ्रा जा एसे एनै हा दङ बेखौ फाननानै हाग्रायाव हाबहैनायनि थाखाय जोङो लेन्डलेस देखायजादों। बेखौथ' आं प्रुफ देखायखानो दहायबो आं एसेम्ब्लियाव देखायखादों एसेम्ब्लियावथ' आं बाजेट सेसनाव आं देखायखादों बिथाङा मानिया मालाय जा मा जानो आंनाव डिपार्टमेन्टेल प्रुफ दङ बिथाङा बुंबा जागोन नामा डिपार्टमेन्टआवनो प्रुफ दङ बियो बुस्थुआ। दा जों मोनसेखौ नायनि बिथाङा गावनि माबाखौ माबानो थाखाय बुंफ्लागोन देरहासारल' नङा गोबां रति महारतिया बारग'नाय नङा इलेक्सननिफ्राय। आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों देरहासारा गावनो 6टा साहा बागान बानायदों बिनिफ्राय दुखुनांथावै 2008 मायथाइयाव जोंनि जा राङिझरा होननाय मोनसे फरेस्ट भिलेज 1945 मायथाइयावनो बिथांमोना बे जायगायाव रायजो जाबोबाय थादों भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि सिगांनिफ्रायनो। भारत उदांस्रि जानायनि बोसोरनि उनाव आरो बिथांमोननि गामिखौ फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार होनाय जादों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बै गामिनि मावनानै जाग्रा दुखु सहायनांनाय मानसिफोरनि गांनाय उखैनायखौ बावगारनानै गावसोरनिखौल' गेदेर खालामनायनि थांखिजों साहा बागान बानायबाय राबार बागान बानायबाय खिन्थु राङिझरा बायदि 1948-49 मायथाइयाव फरेस्ट भिलेज हिसाबै डिक्लेयार जानाय
212 नखरनि 965 मानसिफोरखौ लेन्डलेस खालामनानै बिसिनि फरेस्ट भिलेजखौ दा सेकेन्ड इनक्लुजनाव सेकेन्ड फेजआव सोनाय रायमना मानास नेशनेल पार्कआव बिथांमोना 2008 मायथाइयावहाय सोसनो।